Oh my god नांबाय मासे Oh my god मानै नांबाय नै मासे नांबाय आरियाव मासे नांबाय नै एथ' देन्जार गिदिरखा नै खेला लागाव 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 Oh my god खनना देखायनो दं आहा हिमालय हाजो ओमफ्राय हाजो नुहुरजोब्बाय नोंसोर थाङा हाजोआव जानुवारियाव ओइ नै हिमालय हाजोआ गोजौ गोजौथार हाय लोगोफोर मिस्टार बड' इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाबाय नै जों दा फान सायनो नागिरदों नै आं फान लाबाय ओमफ्राय ओरै नै सासेयाबो लाबाय ओमफ्राय नै आं सिखा देगारबाय फिसा लादों गनसिबो लाखाबाय दा गुदुं मोनगोना मोनाथाय गुदुं मोनबाथाय सालाबायनोसै आरो नै इदिबा नायफालांबाय थादो ब्लग भिडिअखौ लोगोफोर गुदुङालाय गैगोना गैयालै एन्जर गुदुङालाय ओइ दङ नै दोंसे नै हा साखांनायसै नामाथाय एन्जरालाय गुदुङा दासो मोनदों नै अह' बे गोजांथार बेयाव हले साखाबाय आं हले खोथा गैला आरो ओरैबो लामा दं बै लामायाव सानांसिगोन लोगोफोर नैयाव गंसे साथ'बाय नै जागोन ना जायाखैथाय एंगोलफ्रा एसे नायनांगौ जाबाय खारोबा नांखाबाय नोङो एन्जर दा बैफोर गोजाबो साथावना दं आरो दा बेलेगाव नायग्रोबावनि र' इखैजा लोगोफोर जों दा एन्जरखौ साखांखांबाय नै नायदो एन्जर गुदुंफोरखौ देन्जार बरिया बरियाखा नै बेथ' दानसुलिया खाथार ओमफ्राय आरो मोनसेसो देखायबावनि र' नै गाहायावबो ओरै सादों नांखागोन बायदि गोजा गासिबो ओमफ्राय नै बेयावबो गंसे साबाय ओमफ्राय नै खिया नै बेनाथ' देन्जार सलिडखा नै नोंथांमोननो खिन्थाहरनि र' गुदुङा बोरै गुदुङा देन्जार गिदिरखा गुदुङा नै गाइस बारा सिनायहराखै आरो नोंसोर केमेरायाव मोगथाङाव देन्जार सलिडखा लोगोफोर जों दा नै एन्जर नायनो नागिरदों मोनाब्लाबो खेबसे नायना फैनि ओमफ्राय बोरैबा सुथि गारबाथाय माने सारा दोनफिननायनि बायदि आरो दाबायदि टाइमावबो ओंखारो नालाय एन्जरा ओमफ्राय सोरांसियाव ओंखारो बेबायदि मोननैयाव टाइमावल' बांसिन नागारो ओमफ्राय ओंखारो आरो ओंखारनायालाय बिदिनो हरनि बारथाफ्रावबो बेफोराव एसे खम आरो दा जों खेबसे नायना फैनि माने सुथि गारबाथाय साना दोनबोफिननायनि बायदि जाबाय आरो जोंना गाबोन सानाव मासेबाबो मोनजाथारनांगोन ना दा मोनाब्लियाव नाङाबाबो नैबे दा बिलिफाङाव नाङाबाबो गाबोन फुङाव नांनाय बायदि सोरां नांनाय बायदि न'आव थांसै थ' दोनना फैसै आं नै गना लाला सियाल दं डाइरेक्ट नाराबारियाव लोगो मोनहैखासिगोन नांगोना नाङाखै नुनो मोनगोन लोगोफोर नै जों मोनहां जाबाय एन्जर सानायखौ जायगाखौ अबेजरावनो रा चेक दा साउन्ड अ माय गड ओइलाय नै मासे टेक्लाख्ला नांना दं माथो नायलाय एन्जर बुंगायानो रायलाय मासे नांबाय नै लोगोफोर गाइस एन्जर सिखा नङा एन्जर नांबाय इयाव साबावगोन अ ओरैजे लामा दंमोन आं दहाय जायगा नायना दोनखादोंमोन आं ओरैजे दे खेवनोसै खेवदो बख'दो मासे नांगौबाय र' एन्जर बुंगा फिसा आरो एसे दा इयाव साफिनसै जों गोदान ओमफ्राय दाबो इयाव नायनायाव डाइरेक्टआव दे ओंखाराखै ना आयौ लोगोफोर दहाय खोस्लिफाना मेथ'खाबारियाव सानाय जायगाखौ मोनहां जाफिनबाय नै आयौ ओंखाराखै ओमफ्राय लोगोफोर ओरै आं थांनि बेबो ओंखाराखै ओइ गंसे ओंखारदों नै गंसे ओंखारदों अ माय गड नांबाय मासे अ माय गड मानै नांबाय नै मासे नांबाय आरियावबो मासे नांबाय नै एथ' देन्जार गिदिरखा नै खेला लागाव लागाव लागाव
Laga. Oh my god. गगानायखा इनिया दय सानाया इयाव साना गालांजोबबाय बेनाबो नामा अ माय गड नाङाखै गैया ओंखारथ'वाखै बेना बेनो थिगानो दं बेना इलाय खिगो दंलाय ओरै दा जोङो बेखौ बख'नानै साना गालांफिनसिगोन आरो बेखौ लोगोफोरजों दा न'आव सफैबाय नै एन्जरखौ मनायाव सोना दोनसिगोन मावजि जायै बायदि ओमफ्राय गाबोन फुङाव मर्निंआव नुसिगोनलाय दा गाबोन मर्निंआव नुसिगोन दोनथ'दो वा मा गोलैहां माहां मिनिहां जाजोब्बाय लोगोफोर मर्निं जाबाय जायफोरा फुङाव नायदों गड मर्निं लोगोफोर नै साना ओंखारथ'वाखैनो ओंखारां जाथारबाय जोमै दाखालायनि जारेद जाहांदों दा नायहैनोसै बै जायगायाव मैया सानाय जायगायाव लाना फैफिननोसै नाङा नाङाखैथाय मैया गंसे सार्ज लायना गालांफिननाया नै मोनहां जाबाय मासे फिसासा नांनाया सुथि गारगोन ना गाराखै नांदों आया हा मासे नांमारो एसे फुथारलाय आयु फुथार थै मासेजों फुथारनांगोन गन मासेजों थैबावाखैसो लोगोफोर नै मैया नांनाय जायगायाव गिदिर नांनाय जायगायाव मोनहां जाफिनबाय र' मासेबाबो नांथारबानो जाबाय सुथियाखैनो इयो ओइ सिंनालाय थौलाय औ बेयावलाय ओइ नै सुथिदों सुथि गारबायल' एन्जरखौ गैयालै नाङासै सुथि गारबायल' जानो नै मासे नांदों इयाव मासे नांबाय नै ओमफ्राय इयाव ओंखाराखै ओइ फैजाना नाहानर दा थांफिनसै न'आव जोङो लोगोफ्रा नै साना जारावरो गोजाजा ओंखारबोदों वा फुंनि सानजौफु जारां सान नै लोगोफोर एन्जरा माबा जाबाय गासै मासे मानै माथाम माब्रै माबा जाबाय नै बेथ' फवासेनि बाराखा नै ओमफ्राय बे माब्रैजों फवासे आधा केजि जाबाय आरो टटेल आधा केजि बेबायदि मासे नांबावोनबा जागोन आधा केजि सुबा जागोन नाङा आरोलै गोदानानै फवासेनि एसे बारा ओंखारगोन आरो नै बेयाव अर लगायबाय दा इयाव सावसिगोन अराव ओमफ्राय गोदानानै रानसिगोन नै गोजांबायलै आजाया आयु दा सिखारदों एन्जरा मादि नाङो नों नायामोन दासो फैनो रोंबाय नोङो सैमा फिसानिफ्राय देरसिनबावसै इथ' नै आधा केजि जामारगोनलै नै लोगोफोर नै गोदाना राननानै इजों समान गोलैबाय फवासेनि एसे बारगोनदां आरो दा एवनो नागिरबाय नै ओंख्रि मोनसेया मोनखांबाय अनलाया दा खामानियाव थांनांगौ आंहा बेखौ जाखालांखानोसै नै लोगोफोर एन्जर बेदरा मोनबाय नै साफायनो रां फटक जाबाय फटक साफायखौबाय दसे साखिनायनायनि रां दसे ओंखाम खुरदो दे खामानिबो दं खामानि थांसै जाखां लोंखांनो
लोगोफोरनै जानोसै एन्जर बेदरजों ओंखामखौ आरो बेजों लोगोसे अनला फाख्रि दंनो गुदुंलायबाव दसे थाबावबानो दाजों हासिनबो गोजां बोथोर ना दसेनो सुहाबो एन्जर बेदरखौ खनना देखायनो दं बिदिबा लोगोफोर ब्लग भिडिअ एसेयावनोसै नोंथांमोना मिस्टार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो शेयार खालामनो लाइक होदो कमेन्ट होलाबायदो थाब थाबनो 1K साबस्क्राइब खालामना 500नि बारा थांखाबाय बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय